januaryni party. Hello लोगोफोर, माब्रै खबरा? मोजाङै दं जानांगौ बयबो इसोरनि अननायाव जोंबो मोजाङै दङ। बेनिफ्राय आङो दाख्लैनो 1 तारिखआव माने पार्टी जानो थांनाय पिकनिक जानो थांनाय भिडिअ दंमोन आरोना, खालामनाय होनायबो जायाखै। बेखौनो आङो दिनै एडिट खालामनानै होनाय जाबाय आरोना। बिदिबा अननानै नोंथांमोना नायलांदो आरो अननानै बयबो आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामना होबानो जाबाय। थौदो बिदिबा। लोगोफोर, जोङो पिकनिक थांनो ओंखारदों न' बाबा? पुपु थांनो ओंखारदों। हेपि निउ इयार बयखौबो लोगोफोर। जोङो दायो पिकनिक थांनो ओंखारदों आरोना। दैदेननि फार्स्ट निउ इयार न' बाबा? जोङो बोसोरफ्रोमबो फेमिलि पिकनिक थाङो आरोना। दिनैबो ओंखारदों लोगोफोर, नायलांबाय थाबानो जाबाय मायाव थाङो। ओमफ्राय नै आंना फिसालाया गारियाव गाखोनो मोननायखाय खुसि आरोना। जोङो बोसोरफ्रोमबो थाङो आरोना, दिनैबो ओंखारबाय। बेखायनो 1 तारिखआव जोङो दायो थांगोन सिजौसायाव आरोना, सिरसायाव। मोजाङानो बेवहायबो, भालुकपुंथिं थांबाबो मोजाङानो, खिन्थु जोंनिथिं खाथि जायो नालाय गथ' लानानै आरो बेवहायनो थांनोसै आरो उन्दै थानायखाय। बेनिफ्राय बयबो ओंखारलांबाय, दायो जोङो नेबाय दङ। लोगोफोर मोनफैबायानो आरोना। आङो भिडिअखौबो लाबाय थानाय जायाखै आरोना, ससे लादों आरोना। नायलांबाय थाबानो जाबाय आरो अननानै बयबो आंनि फेसबुक प्रफाइल आरो इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब आरो फल' खालामना होबानो जाबाय। सफैबाय आरोना सिरसायाव दायो जोङो मोनफैबाय, नेगासिनो जोंसो सफैबाय फार्स्ट टाइम हेपि निउ इयारनि पिकनिक जानो सिगां सफैबाय आरोना। दैदेन जि मानसि जाखायो आरोना बेवहाय 1 तारिखबा फैबाय जोंनि पार्टिया। लास्ट डिसेम्बराव सफैबाय जोंना पार्टिफ्रा गासैबो नै। ओमफ्राय जाहैनोसै, नायलांबाय थादो लोगोफोर। आरो नोंथांमोना माहाय पिकनिक जाखो भिउवार्सफोरा कमेन्टआव खिन्थाहर बयबो। Sijousha ecotourism. Hello. Ami palungnya sijousha. जायगाया चेन्ज जाजोब्बाय आरोना, आवगाय एसे बेलेगमोन नालाय, दायो एसे चेन्ज जाबाय। एसे माने डेकोरेशनफोरखौ एसे बेलेग खालामबाय आरोना। এতিয়া আহি পালো সিজৌসা দোকান যে উঠাই দিলে ini गाड़ी নহয় ini गाड़ी কোপরা এখানে ভুই গল নিয়ে গেলে si मानसिफोरा नै लोगोफोर, मानसिफ्रा पिकनिक जानो फैदों मालाय गोदान बोसोरनि पिकनिक जानोसै। पूरा गाड़ी से दायो जोङो सफैबाय लोगोफोर। नै मानसिफ्रा फालो आरोना, ओरैबायदि मानसि जाखायो। गाहायावथ' आरो जायगाखौनो मोना पिकनिक जानोहाय। ओमफ्राय दायो नायगिरहैनोसै जायगा। माबायदि मोनदों कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर नायनानैहाय। आंनि फिसालाया मानसिफोर नुबा खुसि जासोयो आरो सफैबाय दाना जायगा नायगिरहैनोसै। नायलांबाय थादो लोगोफोर। आंना बिबोनाङा लाजिसोयो एकदम, भिडिअ लाबानो रागा जोंसोदों आरो आंखौ भिडिअ लानायनि। मानसिफ्रा लोगोफोर जे मानसि आरो
बेवहाय अन्थाइ गोजा नालाय एकदम गरमा ओरैबायदि बाहेराव थान्दा 1 तारिख जानुवारि खिन्थु एसेबो थान्दा गैया आरोना ओरैबायदि गरम अन्थाइनि थाखायनो आरोना जोङो दायो मिथिं बेदर सावग्राफ्रा सावदों जोङो जानोसै आरो उन्दै लानानै आरो मा मावनो हानोना New Year ni party. Party musada logofor gasri damunde. Happy New Year. बाकी दादू लग्छ